मर्निं गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फैफिननाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों बर' फिल्म जगतनि मुंदांखा फिल्म। बिथाङा क'क्राझार तितागुरिनि बिथांनि निक नेमा जाहैबाय आदाम बरगयारी आरो बिथांनि रियेल नामा जाहैबाय नवदीप बरगयारी। बिथाङा क'क्राझारनि तितागुरियाव थायो। दा आं बिथांखौ मबाइलजों नागिरगोन रायजोफोर। बे समावनो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामोबा अन्नानै थाबैनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो। आं बिथांखौ फन खालामदे रायजोफोर दान्दिसे नेथ'। हेलौ। आङो गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दे गोजोनथों दे। नोंबोथ' जोंनि बर' फिल्म जगतनि माने बर' कालसारनि सासे मैखोम दावहारु। ओंखायनो आंहा नोंथांजों रायज्लायनो गोनां दं होननानै आं सानदों आरोखि। दा आङो नोंथांखौ मोनफा मोननै सोंथि सोंगोन, बिनि फिननाय हो। बे सोंथिफोरा नोंथांनि कालसारनि सायावनो जागोन आरोखि। जागोन दे औ औ। आं आदसा, गिबियावनो आङो सोंनाय जाबाय, माने नोंथाङा बे फिल्म जगताव बेसेबां बैसोनिफ्राय फैनाय? आङो एटलिस्ट मथा मथि जेलानाखि आङो माबामोन 23 इयार्समोन। देट मिन्स बै समावहाय जेलानाखि आं रजेनि मिजिंखौ फार्स्ट सिनेमा नैबे बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सननिफ्राय गाजेनो औ। रजेनि मिजिं फिल्मखौहाय, अब्ला बे इयाराहाय माबामोन 1998मोन आरोखि। औ 1998मोन। होमब्ला आंनि जोनोमाहाय 1978आवमोनथ'। औ। दा मथथे आं बेसिबां इयार जागौमोनथाय बे समावहाय, बिदिनो मथथे 21, 22 औ औ। माने बेफोरबायदि जागौमोन सम्भब। नोङो 22निफ्राय फिल्म जगताव हाबजेनबाय। औ हाबजेनबाय, औ येस राइट। बे आरोखि ओमफ्राय बे हाबनाय समसिम नोंथ' फरायबाय दंमोन, नङा होमबा? फरायबाय दङमोन, औ येस। आङो हमनानै ला दासिम फरायनायाथ' जोब्बाय। जोब्बाय, औ जोब्बाय। फरायनाया बेसेबांसिम फरायखो? आङो एटलिस्ट जेनाखि रजेनि मिजिं गाजेनो अब्ला आङो माबामोन ओइस एस फार्स्ट इयार फरायदोंमोन। औ। ओमफ्राय आङो 2003 ना 4आवहाय आं माबा बिकम कमप्लिट खालामनानै थादों आरोखि ना। औ औ। ओमफ्राय साख्रि बाख्रि? साख्रि बाख्रिखौ आङो सिगाङावहाय लोगोफ्रा लानो थिनदोंमोनब्लाबो आङो बोरैबा थालांबाय थानानैनो, माने इन्टारेस्ट गैया जालांबाय थानानैनो लानाया जाहैथारासै आरो लानाय लास्टारावहाय। जायासै, थालांबाय आरोखि। थालांबाय आरोखि। औ। आरो थालांनाय माने होमबा नोङो गोग्गोमै आगानबो होबायमोन बे समाव फिल्म जगताव बर'नि? फिल्म जगतावथ' बे समाव आं गोगोमै आगान होबायानोमोन, नंगौ। नैबे जोंना मन्जिल आदानि बावखुंग्रि फिल्म चेनेलाव बिराद आगान होनाय जादोंमोन। औ ओमफ्राय बिनि सिगाङावहायबो, बेनि उनावहाय औ नैबे जोंना बे माबा दुफाफुल फिल्म प्रडाक्सन, औ बियो जोंना आदा रजेननिमोन, बासुगाव रनसाय धाम। बिनियावबो आगान होनाय जादों आरोखि, औ बोसोरथाम बोसोरब्रै समखौ आरोखि ना। औ औ। बे आरोखि। आदसा, नों एक्टिं खालामनाय बर'नि गिबि सारिनि मोनब्रै मोनबासो सावथुननि मुंखौ खिन्थाजायो, लारि लारि ओरैनो। ओरैनो खिन्थाजायो। गिबियावनो जेनेबा बेनो थाबाय, रजेनि मिजिं। रजेनि मिजिं। औ। बिनि उनावहाय नैबे जोंना मोगथांखोर हाजोनि खोनास'यि सल'। ओमफ्राय बिनि उनावहाय लोरगि। अ ओमफ्राय बिनि उनावहाय आं नेनानै थागोन। उम बियो मोनब्रैबो माबानिफ्राय जानाय आरोखि, बियो बावखुंग्रि फिल्म सेन्टारनिफ्राय जानाय। औ बेनिफ्रायनो प्रडाक्सन खालामजानाय आरो आदा मन्जिलनि औ औ बेनारावनो जानाय आरोखि बेयो। उम ओमफ्राय बिनि उनावसो आं उनावहाय बे जोंना रजेनदा बासुगाव रनसायदामनियाव दुफावल' फिल्म सेन्टारावहाय औ गाहैनाय जाबाय आरोखि। लेंहरबाय, उनाव गाहैनाय जाबाय आरो बिनियावहाय। औ उनाव ओमफ्राय बेनिफ्राय ओरै
माबा जोंना बे क'क्राझारावहाय बे जोंना बाजै निथुमोन दङ ना औ बिनि प्रडाक्सनावबो आं गादोंमोन खिन्थु आं गोसोआव गैलायलांला गोबाव जाबायना औ ओमफ्राय बेनिफ्राय नैबे जोंना कनिन बड'सा सारा औ बेनियावबोथ' आं लादों माखासे रल खालामदों औ ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे जोंना आदाब बाग्लारि सासे आर्टिस्ट दङ ना औ आर्टिस्ट प्लास केमेरामेन नैबे जोंना मिउजिक एन्ड फाइन आर्टस क'क्राझारनिनो सिराज नामा सिराज येस सिराज बाग्लारि सार औ बे आरोखि बेनि आन्दारावबो गादों ओमफ्राय बहा दंलाबायोमोन आं एटलिस्ट गोसोखांनो हाला गोबाव जालांबायना औ दिनैसिमावथ' 20 बोसोर जालायलांबायदां गोबाव जाबायना 20-23 ओरैहाय 20-30 ओरैहाय जाबाय आरो ना 20 फिसा फिला 30ता फिसा फिसौ लादोंब्लाबो माने आं गोसोआव गैद्रायला बिदिनो थांनोबो हासिगौ खोमा आरोखि आं साननोबो हायो औ बिदि जाहैबाय आरोखि आदसा औ नोङो एलबाम बेनि आवगायथ' एलबामफोराव मोसानो थाङाखै एलबामफ्राव आङोथ' बांद्राय आं एलबामाव ओंखारनाय जाथ'खाथाराखिसै बे ओंखारखायासैबो जाखिनि नोङो औ एलबामाव ओंखारनाय जायासै आंथ' बांसिन बे रल खालामो ओमफ्राय बांसिन आं बे ओरैनो रागा खरा माने नेगेटिभफ्राव बांसिन लानाय जायोना आदसा बेहायनो सोंथिया थाहैबाय औ नोंखौ जि प्रडिउसारफोरा औ बा डाइरेक्टरफोरा खालि फिलिनावल' होयो बिनि जाहोनखौ नोंनि खुगाजों मोनथिनि जोङो आं मोनथिगोन आरो रायजोफोराबो मोनथिगोन आदसा औ एटलिस्ट बेनि नेगेटिभखौल' होनायनि खारनखौ आं सानो जे माने आंखौ माने जास्ट गोरोबनाय मोनो खोमा नेगेटिभावहाय ओमफ्राय रागा जोंनाय मा जोंनाय बिदिनो माखासे एक्सनफोरखौ बानायनाय प्लास ओमफ्राय जेनेबा एसे जेनेबा नोङो गिख्रंथाव नुयोना औ एटलिस्ट माने बेखिनि जाहोनावहाय आंखौ माने नेगेटिभाव फसायो खोमा आरो आं सानो आरो माबाफ्रा औ डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा आरोखि ना बेनि थाखाय निसय आंनो नेगेटिभ रलखौ होयो खोमा आरो नेगेटिभबाबोथ' एसे औ नेगेटिभब्लाबोथ' एसे एनैब्लाबो बुलायनाय थायो नालाय एक्सन टेकसन थायो बे होमबालाय एक्सनावबो आखाइ दंखायो नोंहा एक्सनावबो आङो एक्सनखौ एटलिस्ट ना माबा आदा मा होनो आङोथ' मार्सेल आर्ट लाखानाय मार्सेल आर्ट बेसेसिम लादोंमोन आङो मार्सेल आर्टखौ ब्लेक बेल्ट लाना फैदों आं मणिपुरावहाय औ ब्लेक बेल्ट मोनखानाय सावलिन खुंफु आङो औ ओमफ्राय आङो बबे सनाव लायोमोनथाय 2000 बेसेबां सनाव मोनथाय आं गोसोआव गैद्रायला जिखुनु जाया आङो मणिपुरावहाय थांनानै बिदिनो अपेन चेलेन्ज माने टुरनामेन्ट गेलेबोनानैहाय आङो औ मोनसे माबा सार्टिफिकेट लानानै फैदों ओमफ्राय बाव फैसा केसमोन आरो केस मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे आं ब्लेक बेल्टखौ लानानै फैदों आरो मणिपुरावहाय आदसा उखुल डिस्ट्रिक्टआवहाय आरोखि ना औ बे औ औ ओमफ्राय बिनिफ्राय फैनानैहाय बिनि सिगांथ' आङो एसे एनै सावथुनाव ओंखारखाबाय अब्लाबो बेनि गेजेरावनो माखासे सम दिहुननानै औ ब्लेक बेल्टखौ लाहैथारनानै फैनाय जादों आरोखि सावलिन कमफुमोन नालाय जोंना बेखौ लाना फैखांनायनि उनाव प्रडिउसारफ्रा खोनाबाय ओमफ्राय आं खोना ब्लेक बेल्टबो औ लाना औ फैबायनो औ लानांगौ बेखौ जेरैखि जाया ओरैहाय जाहैबाय बे आरोखि प्लास पइन्ट जाहैबाय नोंहा लास्ट पइन्ट जाहैबाय बे आरोखि औ प्लास पइन्ट जाबाय प्लास औ नोङो एक्सनबो रोंबाय औ आरो एक्सप्रेसनावबो नोंना फिल्म बायसा जाबाय औ औ प्लास आरो मोनसे थाहैबाय मा सिख्लाफ्रा हसाय गिमारो ना मा शुटिंआवबो एक्सुवेलि शुटिंआवहायथ' जेनेबा नोङो गिबि गिबियाव माखासे एक्ट्रिसफ्रा बा माखासे माने फिमेल आर्टिस्टफ्रा साइडआव मालाबा थायो मायो फैयो सिगांथारावहाय माने गुमुर मोना जायो जाहैदों ओमफ्राय गिनो ओंखारो जाहैदों सिगांथारावहाय गिबि गिबियावहाय थाफानो मानो माने एसे रागा खराथार नामा एसे माबा मोनसे जेनेबा जास्ट माबाफोर बुङोब्ला माबाफोर दाय जागोन नामा बिदि सानो बिसोर माखासेफ्रा गोजान गोजान थायो आरो बे समाव मोनथिया नालाय औ माने बिदि खिथायो आरोखि औ ओमफ्राय उनावहाय जेब्लानाखि आंनि माने माबाखौ जेनेबा आं मा साइसनि मानसि औ माबायदि केरेक्टार माबायदि रायलायो माने नुनायाव जेरै सिनेमायाव नुयो असेयाव बिदि नङा होननानै जेब्लानाखि हमनो हायो मोनथियो बुजियो होमब्ला माने मानसिफ्रा गावसोरनो खिथाना लानोसै आरोखि आदाखौ ओरै ओरै नुयो जों गियो मायो उनावहाय माथो मानसियालाय जेबो नङा माथो बिराद माने माबासो माने मा होनो बिदिखौ नरम आखुनि मानसिसो माने पलाइटसो मानसिया माने बयजोंबो माने सेयार खालामनानै रायलायनो हायो औ जाहाथे जों नोंखौ गिला एबारनिफ्राय होनोसै आरोखि दाना उनावहाय बे आरोखि बे 3 नम्बर माने पइन्ट नोंनिया गिजानाया औ मोनसेया मार्सेल आर्ट औ कमफु नङा औ होमबा औ मोनसेया एक्सप्रेसना मोजां जायो औ ओमफ्राय नोंनि महरखौ नुनायाव गिनाय माने औ एक्सुलि नोङो एकदम दरखारिथार जाहैबाय आरो बे फिल्म रलाव प्रडिउसारफोरनि थाखाय औ बे आरोखि जायखिजाया बिदि नांगौ दा जेनेबा जों गोजानाव थांला इण्डियान भितोरावनो साउथफोराव औ नङा होमबा
नोंनिख्रुइ बेसेबा बैसोनि गोरासिन मानसिफोरानो भिलेन एक्टिं खालामो बारल'बायो बिरलाङो नङाबा नंगौ नंथारगौ नंगौना नङा नंगौ ओंखायनो नोङो बेफोरबायसा खालामबाय थानो गोसोब्ला नों प्रेक्टिसावबो थानांगोन एसे मानसिया थानांगोन प्रेक्टिस थाबाय थाबा होमबासो नोङो खारनाय बारनाय औ बुनाय बेफोरो इजि जाहैबाय थागोन ना नंगौ माबायावहाय थांनाय 2000 ना माने बोसोरसे ना बोसोरनै सिगां बे मावजिनि आदबखौ जेला खालामहैदोंमोन ना माबायावहाय औ बिजनियावहाय दाना आंखौ मार्शेल आर्टनि सासे माबा खालामबायना इन्सट्राक्टर बायदि खालामनानै होबायना औ गोलोम बोथोर सुटिंआ माने आंथ' बे समाव बारा प्रेक्टिस गैलामोन ना औ जा खस्थ' मोनखादों बाप सान्दुं गोसा खस्थ' बारनाय मानाय खालामनाय माने सब समाय प्रेक्टिसाव थायाबा बिराद खस्थ' मोनो होननाया नंखागौ आरो सैथोखा नंगौ आरोखि ओंखायनो नों बेफोरबायदिखौ खालामबाय थायोब्ला जिखुनु जिनिसानो आरोखि प्रेक्टिस नांगौ औ नङाबा जाखाया आरोखि जिखुनु जिनिस रोजाबग्रायानो जा औ माने सोरबा मोसाग्रायानो जा बे प्रेक्टिस खालामबाय थाखानांगोन आरोखि औ बेनि सायावसो आरोखि ना आरोखि बेखौ जोङो रुल होननानै साननांगौ माने रुल एन्ड रेजुलेसन ओरैबायदि खायदा खालामनानै सानसेयाव 2 घन्टासो बे प्रेक्टिसनि थाखाय बरनना लाथारनांगौ बरन लानांगौ दा जोंनि माने सम प्रेक्टिस खालामथारगोनानो जेरैखि जाया सोरबा लोमजाबाबो दसेबाबो खालामनानै थांबाय आरोखि औ बे आरोखि प्रेक्टिसाव थाबाय आदसा बे थांबाय औ दानिया मोनसे लासै लासै देरलांसिगोन प्रश्नआ बारा गैला अट' डाइरेक्टरजों एक्टिं खालामनायनि उनाव आरो अट' स्क्रिप्ट राइटारनि एक्टिं खालामबाय नोङो सोर स्क्रिप्ट राइटारनि स्ट'रिया नोंजों खाब जानाय एबा नों मोजां मोनदों खालामनानै आं बेफोरनि गेजेरावहाय साथामसो आं डाइरेक्टरनि मादाव खालामबायथ' औ नैबे जोंना कनिन सारनाबो मोजांमोन ओमफ्राय मोनसे समावहाय बियो शुटिं जोबै समावनो रुंसारि जालांदों औ ओमफ्राय बिनि उनावहाय जोंना राजस्रि बिथाङानो बेखौ माखासे साजायनानै बे माखासे थालांनायफोरखौ खालामफिनदों आरोखि माने बेखौबो आं मोजां मोनगोन गाज्रि मोननाय नङा ओमफ्राय बेनि उनावहाय जोंना आंनि बेखौबो बाख्नायगोन मन्जिल दा बिथांखौबो औ बेखौबो आं मोजां मोनदों लाइक खालामदों आं माने मानो होनब्ला गिबियावनो बेनि बेनारनि थ्रुयैसो बा बिथांनि थ्रुयैसो जों सिनाखि जानो हादों सिनायजादों बयजोंबो एसेब्लाबो जों माने मोनथिजादों सिनायजादों बेखिनिखौ आं बाख्नायगोन आरो बे बिथांखौबो ओमफ्राय नैबे जोंना बासुगाव रसे दामनि रजेन दा औ बेखौबो आं बावनो हाया आरो बेखौ मोजां मोनो आं माने मथथे बियो माने माखासे माबाफोरखौ आंनो हगारनानै होयोथ' एक्सननि माखासे खथाफोरखौ स्क्रिप्टफोरखौ ओमफ्राय बे आंनो खथा होनानै दोनखायो आरोखि माने एक्सन डाइरेक्टरखौ आंनो दोनखायो आरोखि बे मोजां माने गादाम फंबाय फैबा बे खालामसिगोनलै औ बेखिनियानो माने बे एक्सननि खथाखौ दोनखाबाय ओमफ्राय आं जेरैखि खालामदोला आरोखि ओमफ्राय लास्टाव सोर जेननांगौ खिथाबाय जाबाय आरो बिदि जाबाय आरो आं बेखौबो बाख्नायगोन आरोखि औ जोंना रजेन आदसा बिथांखौबो नोंथ' फिलिमबो खालामबाय भिलेनसो खालामो नालाय औ मोनसे जाय हाबा खालामदो बे मानसिया गिनाय फैथ्रासैमोन नामा नोंनि सायाव दा ना मेजर लायनानै लाबोखो ना दा लानाया दा जायखौ नों अरिजिनेल एक्ट्रेस खालामना लाबाय थारमाने बियोथ' जेनेबा नंगौ माने बै समावहाय डिउरिं माने फिल्म शुटिं टाइम बै समाव औ सासे सानैजों बिदिनो एथ' सिरियास नङामोनब्लाबो सासे सानै मोजां मोनलायनाय स्टाइल बिदि दङमोन आरोखि औ गिबियावनो बै जेनाखि जों माबाखौ खालामो लोरगि खालामो बै समावनो एसे सासे सानैसो मोजां मोननाय बायदि दंमोन आरोखि अब्लाबो एथ' माने माबा नङामोन मा होनो बेखौ क्लस नङामोन बा सिरियास नङामोन जायनि फलाव माने बे जिनिसा साक्सेसफुल जाखायासै आरोखि ना बे आरोखि ओमफ्राय दानियाथ' नैबे जोंना एरेन्ज मेरिज न'निफ्राय नायनानै लायनाय दा बेयो बे क'क्राझार हाब्रुबारिनिनोखा आरो बे खाथिनिनोखा बे आरो न' एरेन्ज खालामबाय नालाय औ नोंहा साननांगौ गैला आरो औ एरेन्ज लानाय आदसा औ दा न'खराव होमबा सना फिथरफोर फैबाय नामा दा न'खरावहाय आंहा दा सासे फिसाज्ला मोनबाय आङो एटलिस्ट बोसोरबा जानो थांगासिनो दं नैबे औ जुननि 1 थारिखआवनो बोसोरबा जासिगोन फिसाज्लाया औ औ ओमफ्राय बियो दा माबा नार्सारि फरायहोबाय आङो औ जोंनि बे लकेल थिथागुरियावनोहाय औ आरोखि
सासे फिसाज्ला सासेल' दा औ आफादर दा सासेल' इयुनाव एक्टिं खालामबाय थागोन ना माबा मोनसे बिजनेसनि सिन्थाधारा खालामदों ना मा खालामदों नोङो एटलिस्ट आं बुंनाय जायो बोसोरथाम बोसोरब्रैसो दंबावोथ' बैसोआ औ माने एसटि खथाफोरनि थाखाय जबखौ आं ट्राइ खालामगासिनो दङ स्रोद औ जब मोनोबा जब मावबाय जब मोनाबा बिजनेस लाइन हाबगोन आं औ औ ओमफ्राय ओरैनोथ' दा माबा दंथ'खायो नालाय फिसा फिसौ कन्ट्रेक्टारखौनो खालामथ'यो औ बे आरो ओमफ्राय इयुनाव आं एक्टिंखौ लेंहरोब्ला इनभाइट खालामहरोब्ला आं खालामबाय थालांगोन आरोखि माने एक्टिंखौ नों गारा खालामलांबाय थागोन आं सुबिदा लानानै नों खालामहैथारगोन औ सुबिदा लानानै जेनेबा सम दिहुननानै ओमफ्राय बांद्राय गोजानद्रायाव एखमबा थांनो हाया बेखौ नायनोसै प्रडिउसारफोरा खोनाबाय जों सानैजों रायज्लायनायाव औ माने बे बे खालामबाय थागोन औ लेंहैबा निस्सय फैगोन होनना मोनथिसिगोन आरो औ दिनैनिफ्राय औ खायसे सानना आमखाया खालामलाय नंला नामा माथो मिथिथारला ओरै जायोना बे मोनसे सुबिदा मोनलायसिगोन आंनि चेनेलनिफ्राय जागोन दे आच्छा जायखिजाया नोंनि एक्टिंआथ' मोजां जायो मोजां जायाब्ला प्रडिउसारफोरा बिदि लांबाय थाया बेखौ बुंनांगौ खोथा गैला रायजोफोरनिफ्राय कमेन्ट फैखायो मोजां आच्छा होमबा जोङो बारा गोबाव सावरायला दे जागोन दे देनां लोगो मोनबा बुरजा सावरायनोसै जागोन आदा दे लास्टाव रायजोफोरनि थाखाय नोंनि नै दा थानाय एड्रेसखौ खेबसे बुंलांदो थांनाय समाव आंनि दा थानाया ओरैनोथ' नागिरना मोननायनि आरोखि नोंखौ थाब गामिया जाहैबाय फुराना थिथागुरि थुरिबारि होनो ओमफ्राय पस्ट अफिसा थिथागुरि ओमफ्राय PSN डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानो जाहैबाय औ ओमफ्राय पिन नाम्बारा 783370 दे साबायखर फंबाय आरो नोंथां मोननैखौबो होनदेरना होबाय जागोन दे नोंनो बसाया गोहो हरथों एक्टिंखौ खालामबाय थानो आरो लोगोसे थाबैनो मोनसे जब नागिरना होथों जे एक्टिंआव गोसोब्लानो थांनो हानाय औ थांनो गोसो जानाय एसे जब थादेरबा औ मोजांसिन जायो नंगौ आदा माने नंगौ बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव दाबो आथिं हेबनानै जानो हानाय ओंखारथ'वाखै माबा मोनसे मावफादेरनांगौ जानानै फैथारो औ नंगौ थ' बिदिब्ला औ आं नोंथांखौ बिदाय होबाय एसेनोसै दे आदा दे थेंक इउ दे गोजोन्थों दे खोनाबाय नोंथांमोना मोखांखौ नुबानो एक्ट्रिसफ्रा गियोमोननो बिथाङा एसे गोजौ गेदेरबो आरो मानसिनि गोसोआ जोबोद नरम सोरबाफोर प्रडिउसारा जुदि पसन्द खालामदोंबा बिथांखौ लांनाया गाहाम बिदिब्ला आं नोंथांमोननिफ्रायबो बिदाय लानोसै जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि